Ayah. Ini minggu. Ini saksinya जाहैबाय नैबे मेंबाय मेंनानै दसे योगा खालामबाय बे योगा योगा खालामबाय बेहा बिराद मेंबायना योगा खालामदों नै पानी योगा होनो बेखौ पानी योगा ये बड़ी अच्छी बात कही आप ए उठा ले रे देवा उठा ले रे बाबा योगा पानी योगा ini fitnah beli ke ini fai deh fai lainnya nama langsung naga nama tali naujang langsung naga nama tali naujang langsung naga nama fai guys dong जेबो खबर गैथ'आ फैनो हागोन बिसोर बर्थमान फैनो हायाबा जों एमारजेन्सि थांनाय जाहैगोन फैगासिनो दं ini फैगासिनो दं नायलांबाय था लोगोफोर जोबोद समायना दैयाबो एकदम साफाथार बरिया थान्दा गुसु एकदमबारे आराम मोनखायो देहाखौबो नाय जोंनि गथ'फ्रा सौफैहांबाय नै लोगोफ्रा जोंना नै सौफैबाय नै जेने थेनेबाबो सासे मेंनाय जाला गेद्दा सानांबाय लायनांसिगोन नामा लायनांसिगोन ए गथ'फ्राबो जेनथेन सौफैजोब्बाय नै आंना लोगोफ्रानि देन्जार नैबे देन्जार नैबे नै देरहाबाय गथ'आ आंना फल'वार्सआ नै फेन्सफ्रा आंना लोगोफ्रा नै एसे नै आंनि लोगोफ्रा फानलु बुदेन बायदि जाहैदों नैबे गथ'आ फानलु बुदेन बायदि माने फिसासिन खारासिन देन्जार फिसासिन खारासिन आरो गय बिफां फांसेयावनो मोसाग्रा जाहैदों बे नैबे गथ'आ देन्जार गोजौआव बिफाङाव गाखोना मोसायो जाहैदों आरो बेखौनो खिन्थागासिनो दं आंनो लोगोफ्रा सापर्ट खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच